हाय लोगोफोर आं देमल नोंथांमोनखौ आंनि चेनेल बोdo टेक आर'नायाव बरायबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे उननि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। फैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुसुं भिडिअ लानानै। लोगोफोर मुकेश आम्बानिया जोंनो दासिमबो अफार होनानै मेंनाय मोनाखै। मानोना आम्बानि बिथाङा बावैसो साननैसो सिगां साफ्रोमबो जिअ इउजार्सफोरनो पार डे 1.5 GB एडिशनेल डाटा होदोंमोन 84 डेजनि थाखाय। दा आरोबाव होबावलायबायसो जिअ डिजिटेल पेक। नाथाय बे अफारखौ गासिबो जिअ कास्टमारफ्रानो मोनजोबनो हायाखै। जाय मोनदों बिथांमोना गावबा गावनि पेकखौ चेक खालामनो थाखाय बेवहाय गिबियावनो गावबा गावनि मबाइलनि माइ जिअ एप्सआव क्लिक खालामनानै सिङाव हाबग्रो। बेनि उनाव हाबनायनि उनाव बे गोजौआवहाय खेबसे क्लिक खालामना होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन माइ प्लान्स। बेवहाय आरो खेबसेबाव क्लिक खालामना होदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय नुनो मोनगोन जिअ डिजिटेल पेक लिरनाय। बेनो अफारा आंना मैयानिफ्राय मोनदों। 2 आगष्टसिम मोनगोन आरो खायसेया 3 आगष्टसिमल' मोनगोन आरो खायसेयाथ' बे अफारखौ मोनाखै। नोंथांमोना मोनदोंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो आसा खालामो आम्बानि बिथाङा जोंनो बेबायदिनो इयुनावबो अफार होबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक मारि, भिडिअखौ शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव। लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। गोजोन्थों। गसाइआ नोंथांमोननि सानखौ मोजाङै मोजां बारहोथों। जै बर' हारिनि जै।